बिपिएफ दोलोखौ नागारनायनि जाहोना जादों जिहेतु भारतीय जनता पार्टी बिजेपिनि जिहेतु नियम निति आदर्श बेखौ आं मोजां मोनदों जोंनि लोगोफोरा मोजां मोनदों रायजो राजाफ्रा भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै आंखौबो खावलायबाय थादों दे भारतीय जनता पार्टीयावनो थाहैदो आं बे हिसाबै बे भारतीय जनता पार्टीयाव फैदों बेवहाय जोङो गासै 2000नि लिस्ट दङ बेवहाय सासे सानै हयथ' नुजानो हायाखै बेखिनि मानास सेरफाङाव नोंथाङा फैनायनि उनाव बिपिएफ हान्जाया माबायदि थासारि बिपिएफ हान्जानि खोथाखौ आं दा बुंस'नो हाला बिसोर मा रोखोम थासारियाव थायो दिनै आङो बेवहाय जिथु जयेन जादों बे जयेन जानायखौ होबथानो थाखाय इउपिपिएलनि आरो बिपिएफनि मानसिफोरा माने खाना साना जाहोनानै होबथाबाय थादों बे हिसाबैथ' आरो मा नांफादों बहुद नांफादों माने फसंनायखौथ' थोंजोङै दा बुंनो हाया गोबाव सम दं जेब्ला बेवहाय आसा दं आसा थादों आरो आसा लानानैनो आङो निस्सय फैदोंबो देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 97074457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन